बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 12 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि बेलारोम बसुमतारीनि हेंथा दा हो, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो आगान आगान, उदालगुरिनि निजोम बर'नि बिसम्बिनि सोलायस्लु, बाक्सानि रबिराम स्वर्गियारिनि खोमानि अलंबार, क'क्राझारनि कनिष्क कार्जिनि बे जोनोमाव, क'क्राझारनि निख'लास मसाहारिनि गोर्बोनि अनजालि, बिरफुं नार्जारिनि नाराथिलिनि भुत सुंद' सल'आबो सेबखांजादों।